हेल' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोननैसो गोदानै आपडेटनि सोमोन्दै भिडिअ लानानै फैबावबाय। गिबि आपडेटआवनो दङ बर'नि देंखोनि रानि सुलेखा बसुमतारी बिथांनि अफिसियेल इउटिउब चेनेलाव मोनसे गोदानै बड' मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों नोंनि अननाय। मेथाइखौ रोजाबदों देंखोनि रानि सुलेखा बसुमतारी बिथांजों लोगोसे बिटु नार्जारी। बे मिउजिक भिडिअखौ करिय'ग्राफ खालामदों फुंखा बसुमतारी आरो फाखन नार्जारी बिथांमोनहा। आरो पस्टाराव बिथांमोनहा फोरमायनाय बायदिब्ला बे मिउजिक भिडिअखौ दिनै 10 सेप्तेम्बरावनो रिलिज खालामगोन। नाथाय बे आपडेटखौ खालामनाय समाव बिथांमोनहा रिलिज खालामथ'वाखै। बेनि थाखायनो नोंथांमोना फुल मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थाथ'दो। आरो गुबुन मोनसे आपडेटआनो जादों देग्लाय लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारजों गिबि खेब दिहुनजानो गोनां आबुं बर' सावथुन दाहाल। जाय सावथुननि अफिसियेल ट्रेलारखौथ' नोंथांमोना दाहालागै नायखांजोब्बायानो जानो हागौ। जेराव जों गाहाय फाव खालामनाय नुनो मोन्दों लिंसार बसुमतारी, हेलिना दैमारी, लीना बसुमतारी, नेरसोन बसुमतारी, बिग्राय ब्रह्म आरो माखासे गोबांथार गोजाम गोदान महरगिरि बिथांमोनखौ। जाय सावथुननि स्क्रिप्ट आरो डिरेक्सनखौ खालामदों मुंदांखा सावथुन दिहुनगिरि पंकज लाहारी बिथाङा। जेरै गुबुन गुबुन बोसोरफोराव पंकज लाहारी बिथांनि सावथुनफोरा बयजोंबो अनसायजाबोदों आरो समाजाव गोबांथार मेसेज होबोदों, थिग बेबायदिनो दाहाल सावथुननि गेजेरजोंबो समाजाव गोबांथार माखासे मेसेज होगोन होननानै बिथांमोना फोरमायदों। बेनि थाखायनो नोंथांमोना बे सावथुनखौ जेरावनो खाबु मोनो बेयावनो नायनो थाखाय थियारि जानानै था। आरो बे दाहाल सावथुनखौ गाबोन एबा 12 सेप्तेम्बर खालारखालि तामुलपुर जिल्लानि घग्रा चक लेहराम बर' गेवलां फोथाराव प्रेमियार एबा बेखेवजेनसिगोन। जायफोर नोंथांमोना खाथि खाला ओनसोलनि बयबो थांनानै सावथुनखौ नायहैदो। आरो बै सावथुन दिन्थिफुंगोन सानखालि सावथुननि महरगिरिफोरजों लोगोसे गोबांथार महरगिरि बिथांमोनखौनो बिथांमोना हांख्रायदों। जेराव दङ अम प्रकाश किरकाटारि, मनालिसा हाज'वारि, रिया ब्रह्म, पुजा मुसाहारि, मेथाइ खनगिरि सुलेखा बसुमतारी, डिरेक्टर राजा नार्जारी, बिबेक गयारी, पुजि बसुमतारी, संगिना ब्रह्म, फैलाजे बरगयारी, सुखबिर कार्जि, करिय'ग्राफार लिसान रामसियारि। आरो बे प्रग्रामखौ हस्ट खालामगोन फावखुंग्रि प्रियंका लाहारी बिथाङा। बेनि थाखायनो नोंथांमोना बयबो थियारि जानानै